नायलायाबो बियो गोबुंमोन ओमफ्राय नैबे बुस्थुआ नै बे बायबाथाय गैला मोजां मोनदोंमोन आं बै खिथुनिखौ हा बियो अबेया बियो साबसिनमोन औ औ ओमफ्राय बियो मोजांमोन आरोना थाजोबगोन ओमफ्राय नैबे बायबा गैला ओमफ्राय नङा आदा नै नायफैलाय नै बियो बेखौ आं मा खालामगोन बायबाथाय थांगोन ना खाथिया एखे नामा बियो नै आयै गोबा ना हेल' एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर बिराद गरम अब्लाबो बाजार खालामनो थांबाय आरोना जोङो ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो गोखै नंगौना नङाथाय 30नो गोखै 20 लादो माथो जाखो आइ 30 लायबाव नामा माया एखौ हरदो दे सोदो दे ओमफ्राय लोगोफोर आब'आबो नै भिन्दि लाबाय आरोना आधा किल' आंहा बेवहाय खुमब्रा लाबाय खुमब्रायाबो दाम गोसाथार लोगोफोर आरो थाइसेखौथ' बहा बायनानै जानो थ' बेखायनो सैसे बायनानै लाबाय आरोना माने 20 थाखानि जाग्राबो गैखाया थ' बेखायनो बेनो जागोन होननानै बेखौनो लाबाय आरोना गोखै जिहेतु गोखैखायसो आं बायदों आरो थाइट बासि फालतु ए फसा हे याते 35 आं माबाबाय थानो बाबायहाय बेसे दे पुरा आरो दे एटा दुटा दे आरो खद एकदम सना अजनासो बेसे होनदों मादै ना बहला ए 30 थाखा लाला नोङो आं लाथ'लांदों मादै ओइ बहलखौ लाला बेखौ लाला एकदम लकेलथार आरोना जेबो नङा ने दावलिगुरिनि नोंबो मुराबारि ए ओमफ्राय लोगोफोर जोंनि मेन बाजार खालामनो थांनायानो जाहैबाय माने जेखाइ बायनोसोखा नालाय लोगोफोर ओंखायनो नै दा माखासे फिसा माने खरसाफोरखौ लाखांनानै जोङो दा नैबे जेखाइ दखानाव फैबाय आरोना थ' नायदो नै लोगोफोर नोंथांमोना जेखायाथ' दं आरोना बहुद मालिक 3 4 बिदि फानफैनाय आरोना नै जेखाइ खबाइ गासिबो दंजोबो खादा खुदा सान्द्रि सुन्द्रि आरोना गासिबो दन मोनजोबो आरोना बेयावनो मा रोखोमनि सान्द्रि नायनो ना फोरानग्रा सान्द्रि नायनो ना माइरं सालिग्रा सान्द्रि बिदि आरोना लोगोफोर थ' क'क्राझारनि नैबे जेखाइ बाजार आरोना नायदो नै नोंथांमोनहा मोजां हनै अल फसलखौनो हयरे थ' जाबो मासथु जारलासो मोनबाय ना गोरलै थांगोन होयो एसे माबा आयु नायदो
बाल मथन किबा बानाबा लागे माथो बर'सोलै नै बेखौ बारा खिथम गाज्रि नुवाखै आं ओइखौ हा आं मोजां नुदों बेखौबा बांद्राय गेसें नङाना आब' हो ओंखायनोथ' नायदो आयु गेसें गेसेंथार नामा बियो नै बुङा नै बेखौ नायलाय आब' नै ओमफ्राय नैबे गोबाबा नैबे नैबेखौ नायलाय आब' बियो गोबौमोन ओमफ्राय नैबे बुस्थुआ नै बे बायबाथाय गैला मोजां मोनदोंमोन आं बै खिथुनिखौ हा बियो अबेया बियो साबसिनमोन औ औ ओमफ्राय बेयो मोजांमोन आरोना थाजोबगोन ओमफ्राय नैबे बायबा गैला ओमफ्राय नङा दा नै नायफैलाय नै बियो बेखौ आं मा खालामगोन बायबाथाय थांगोन ना खाथिया एखे नामा बियो नै आयै गोबा ना बेखौ नायो बयबो बेनो आयौ लोगोफोर गरमानो अयथासार खुनुरुखुम जेखाइ लाबाय आरोना बासै ओमफ्राय नै आङो बेयावसो जिरायनानै दं ओइ आब'आ थाब बासिनो नागिरदों फुल गायग्रा थाब आरोना नै बेयाव ओइनि जेखाइया जोंना हेलमेटखौबो गानबाय नालाय गानखाथारबाय आरोना फुबाय थानो टाइम गैया नै सान्दुंखौ नायदोलाय नै जावजालिया मा लाबोदोंथाय फैलाय मालाय नै मेचिन रेडिखासै बोरो बेसे लाखो माबा 1150 1150 मोनबायनो मालाय स्प्रे मेचिन जोङो जेखाइ लांफैदों ओमफ्राय स्कुटिखौ बैयाव दोनबाय ओइलाय ओमफ्राय थाब बासिदों थाब थाबा बेसेबां मालाबा बेरायनो बेरायनो नंदोंमोन मानो फैयाखै नोंलाय थाइजौ जानो फैलाय थाइजौ मोनबाय एफा गोथाव थाइजौ आयु माबा थांगोन रबिबाराव बेरायगोन थांदो औ नै आंनि जावजालिसो र' आङो फ्रि टाइम मोनबा थांगोन औ बेवाइया बबेयाव थांखो नुहुरासै आरोना नै थांबाय बिजावजालिया आंना निफ्राय लाबोबाय नै फुलटाब ओइयावबो आब'नि फुलटाब नै मालाय खमावनो मोनबोबाय बेहा गाव लुगैनाय बायदि मोनबोबाय खमावनो गिदिरथार थाबाबो ओमफ्राय नै आंहा जेखाइसो लायनो थांखादोंमोन नालाय ओमफ्राय नै सान्द्रि आलारि बाथि लाग्रा ओमफ्रायहाय फान्थावनि आलुनि नै ओंख्रिया नायदो फान्थाव सामब्राम गुफुर मस्ला आंनि बे थाइबेंआ बेदरजों जानो लाबोनाय जादोंमोन ओमफ्राय नैबे खुमब्रायाबो बेदरजों जानो लाबोनाय जादोंमोन मालाय नै बेहा थाव जिंखा फोरला फुजानिसो जि थाब जोबोना जोबा दै बेनोसै आरो जोंना मानो थैगोन खर'आनो सिजोबदों आरोना लोगोफोर गरमजों आया माग्रोमजोब्बाय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो गरम बाय